बाथौ आश्रमाव दिनै 11 थाखोनि जा थाखो जागायनाय बे बेखेवनाय हाबाफारियाव फैनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो दिनै बे हाबाफारियाव जोंनि बाथौ आश्रम जथाइ आफादनिफ्राय जोङो आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि जथाइ आफादनि बिबानगिरिफोरा फैनानै बे हाबाफारियाव सोरजि बाथौ आश्रमा 11 थाखोखौ जा बेखेवनाय हाबाफारि बेयाव जोङो थुलुंगा फैनो मोनना जोबोद गोजोननाय मोन्दों आरो सोरजि बाथौ आश्रमनि जा थाखो जागायनाय बे जागायनाया जेन मोजाङै जाफुंलाङो बेखौ जोङो जथाइ आफादनि फारसेनिफ्राय जोबोद गोजोननाय बावबाय आरो साबायखर होबाय। नोंथांमोननि नोजोराव नैबे जे दा नैबे बाथौ आश्रमा जे मोनसे बेबायदि हाई सेकेन्डारि लेभेलनि थाखो खथाखौ बेखेवबाय बे बेखेवनायाव नोंथांमोनहा माबायदि जाजानायखौ नोंथांमोना हास्थायदों? दा जोङो 11 थाखोखौ जा बेखेवबाय बे बेखेवनाय जिहेथु जागायबाय आरो सरकाराबो गोदान सोलोंथाइ खान्थि जागायनो थाखाय आखायाव लादो बे हिसाबै फ्राय फरायसालिफोरानो 12 थाखोखौ जागायनांगोन। बे हिसाबै सोरजि बाथौ आश्रमा दा जेरैहाय 11 थाखोखौ दिनैहाय बेखेवनानै जा थाग थियारि जाबाय बेयाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे हिसाबै उननि जिखिनि बायदिसिना मावनो गोनां बिथोनफोर फैगोन बेफोरखौ फालिलांनानै मावलांब्लानो मोजाङै जाफुंसारगोन होननानै जों आसा फारियो। नोंथांमोना जे नैबे बिथांमोननि बे बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिफैनानै बिथांमोननि जे बेबायदि इयुनाव फोरोंलांनांगौ उनाव माबायदि फोरोंलांनांगौ बेनि सायाव नोंथाङा माबा मोनसे बुंगोन नामा? बेयाव जिहेथु 11 थाखोनि जा फरा फोरोंनांगौ आयदाफोरनि फोरोंगिरिफोर बेवहाय दोनखायो थिसनखादो। बे फोरोंगिरिफ्रा गासैबो गोसो होनानै फरायसामोनखो जिहेथु बे मोनसे गावखुंथाइ फरायसालि बे हिसाबै जिहेथु बिगोमा बिथांमोना गावबा गावनि गथ'फोरखौ गोरों जाजानायखौ लुबैयो, फरिखायाव मोजां नाम्बार मोननायखौ लुबैयो। बे हिसाबै बेखौ नोजोर बोनानै बे फरायसालिनि सामलाय आफादजों लोगोसे गासै फोरोंगिरि हान्जाया गोसो होनानै फरायसाफोरखौ फोरोङोब्ला निस्सय मोजां फिथाइ मोनगोन होनना जों मिजिंथिनो हायो। बे सोरजि बाथौ आश्रम बे फरायसालि धेकियाजुलियाव बे गायसननायाव जों बाक्सा आरो इनिफ्राय उदालगुरि आरो नैबे सनितपुरसिम जोङो 2013 मायथाइयाव बिथांमोनजों जोङो मोनसे जथाइ आफादाव थाना खामानि मावबोदोंमोन। दा 2014 मायथाइयाव जोङो बेवहाय फैनानै फरायसाफोरनि अनजिमाया खोब बारा नङामोन। दा आथिखालाव नाथाय जा फरायसाफोरनि लोब अनजिमा बारायनायखौनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नैबे बुब्लियाव जिहेथु बे दिंखियाजुलि बे ओनसोलाव जिहेथु फरायसाफोरा मेट्रिक पास जानायनि उनाव गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय गोजान जायगाफोराव थांनो गोनां जायोमोन। नांगौ रोखोमनि खाथियाव मोजां राहानि कलेजफोरनि आंखालाव फरायसाफोरा जेंनायाव गोग्लैदोंमोन। बे हिसाबै देग्लाय बे सोरजि बाथौ आश्रम फरायसालिया थाखो 11खौ गायसनना होनाय लोगो लोगोनो बे ओनसोलनि खाथि खालानि गोरिब गुन्द्रानि गथ'फोरा बे फरायसालियाव एसेल' रां गारनानैनो खरसा खालामनानैनो मोजां सोलोंथाइखौ लानो हागोन आरो बे ओनसोला सोलोंथाइनि फारसे जौगाखांगोन होननानै जों मिजिंथियो। जोंनि सोरजि बाथौ आश्रम फरायसालिया जे मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादों बे हाबाफारियानो जाहैबाय 2014 मायथाइयाव बे सोरजि बाथौ आश्रम फरायसालिखौ गायसननानै दिनैसिम फैयै 10 बोसोराव आगान होनायजों लोगोसे बे फरायसालियाव जौसिन फरायसालिखौ जों दिनै बेखेवफैबाय। दा बेहाय बे बेखेवनायाव जोङो गिबि खेब हिसाबै गासै सा 76 फरायसाफोरखौ जोङो देग्लाय मोननो हादों। बे फरायसाफोरनि गेजेराव जोंहा लाफैदों गोबां गोजान ओनसोलनिफ्रायबो फरायसाफोरा मुं थिसनफैदों, जेरै राङापारा हालामनिफ्राय फैदों, तेजपुर हालामनिफ्राय बर' फरायसाफोर फैदों आरो जोंनि धेकियाजुलि ओनसोलनि साहा थानाय हग्राजुलि, बेलस्रि आरो धेकियाजुलि बे ओनसोलनि गासै माखासे बर' फरायसाफोरा बे सोरजि बाथौ आश्रम जौसिन फरायसालि बा हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव मुं थिसनफैदों। नोंथांमोना जे 11 थाखोखौ जे बेखेवबाय बे बेखेवनायनि गुबै थांखिया? जोङो सोरजि बाथौ आश्रम फरायसालिया 11 थाखो बा हायार सेकेन्डारिखौ जोङो खुलिनायनि थांखि मिजिङानो जाहैबाय बे हालामाव थानाय माखासे रांखावरि बिथिङाव दुरबल बा गोजानाव फरायहैनो हायै माखासे फरायसाफोरनि सुबिदाखौ नायनानै लोगोसे बर' बिजोंजों गोग्गो गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो होलांनो थाखाय दिनै बे जोंनि सोरजि बाथौ आश्रम जौसिन फरायसालि बा हायार सेकेन्डारिखौ जोङो बे नोजोरजों गायसननाय जादों। मा सुबिदा दङ? जोंनि सोरजि बाथौ आश्रम फरायसालियाव दासिमाव जोङो माखासे गुन गोनां आरो नेमखान्थिजों फोरोंनाय
माखासे सुबिदाजों लोगोसे बेयाव फरायसाफोरनि थाखाय हौवासा हिन्जावसा आलदा आलदा फरायबादा बा हस्टेल बे सुबिदाया दङ। लोगोसे बे फरायसालिनि फरायसाफोरा माखासे हारिमु बिथिङावबो दामनाय देनाय मोसानाय खननाय बायदिफोरखौ मोजाङै सोलोंनो हानाय माखासे खाबु दङ। आरो नांगौबायदि फरायसाफोरखौ जुनियायै फोरोंनायनि माखासे खाबु दङ। जेरै स्पेसियेल क्लास जाय फरायसाफोरा माने थाखोआव खारफानो हाया फरायफानो हाया बिथांमोनखौ जोङो स्पेसियेल माने क्लास होफिनबावनाय जायो जायखौ रिमिडियेल क्लास बे सुबिदायाबो दङ। दा नैबे हाई सेकेन्डारि बा जौमा फरायसालियावबो जोङो बै फरायसाफोरखौ माखासे बे नोजोर थांखि लोगोसे गोग्गो सोलोंथायाव बिथांमोनखौबो जोङो निस्सय माने जाफुंसार जानो हागोन बेखौ जों आसा खालामदों। दासिम जुदि जोंनि सोरजि बाथौ आश्रम जौसिन फरायसालियाव सोरबाफोर फरायसा फरायसुलिफोरा जुदि एडमिसन लानो बा मुं थिसनफैनो गोसो गुदुं दङब्ला बिथांमोना दासिम मुं थिसनफैनो हाबावगोन। लोगोसे जोङो क्लासखौ जिहेथु दिनैसो जों अपेनिं खालामदो बेखेवदो आरो जों गाबोननिफ्राय क्लासखौ स्टार्ट खालामनाय जागोन। दा बेखौ आं खावलायहरबाय आरो जायफोरा गोसो गुदुं फरायसा बिथांमोना आर्ट्स आयदायाव बा आर्ट्स स्ट्रिमाव बिथांमोना मुं थिसनफैनो हागोन बेखौ आं खावलायहरबावबाय। नोंथांमोना बे जौमा फरायसालियाव मा स्ट्रिमखौ लानानै गायसननाय जादों? देग्लाय जोङो गिबि खेब हिसाबै जोंनि सोरजि बाथौ आश्रम फरायसालियाव आर्ट्स स्ट्रिमखौ जोङो लानानै खुलिग्रोनाय जादों। आरोबाव फरायसा फरायसुलिफोरनिसिम आं बेखौनो मोनथिहोनो लुगैबावदों जोंनि बे सोरजि बाथौ आश्रम जौसिन फरायसालियाव फरायसाफोरनि सुबिदानि थाखाय फरायसाफोरा गावसोरनि गोसो बायदि साबजेक्टखौ बा आयदाफोरखौ सायख'नानै लानो हागोन। दा बेखौबो जोङो फरायसाफोरखौ खावलायदों दा जों होनाय जादों। सिमाव जोंना फोरोंगिरि बा लेक्सारार बिथां